Hey guys, Khulumbai, nwngthangमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय। स' दिनैहाय आङो अखा जुब जुब हानायाव आं न'आवसो दङ नालाय बेखायनो मा होनो दुब्लियाव थांनो नागिरदो। दुब्लियाव थांनानै खांख्राइ जावहैगोन। फार्स्ट टाइम आंनि दिनै खांख्राइ जावनाय माबायदि जावो आंबो मिथिया, बाट बाबा थागोन आरो लावदुम थागोन। स' इयो रोंगोन खोमा, बेखायनो इसोरनिफ्राय नायनानै सोलोंसै आं माबायदि खांख्राइखौ हमो। आरो खांख्राइ बाथोनाथ' आंनि फेभखा, वान अफ माय फेभ डिश। स' जाय नोंथांमोना इन्ट्रेस्टेड आंनि भिडिअखौ नायबाय थादो। थुदो बिदिब्ला थांहोलांसै आं दिन्थिनोसै जोंनि गामिनि एसे लामाखौ। मानो होनोबा जोंहानि न'निफ्राय दुब्लिया लाइक 3-4 किल'मिटार्स जागोन आरो ना। स' थुदो बिदिब्ला थांसै। साथा लाखाबाय, अखा एसे हादों होमबाबो लानांगोन ना मबाइलखौ सेफटियाव दोननो थाखाय। ओमफ्राय नै बिदि दख'ना गानबाय आङो, दा हाब्रु नांजोबखागोन नालाय, गस्ला मोजांबो गानखायाखै आरो ना। स' फैदो आंजों लोगोसे। खै बाबा माबायालाय ओइ माबाया खदाला बाबाया माबा लाखाबाय नै खदाल। नै ओमफ्राय जोंनि सगा जोंनि सगा बेनो हाइवे। नायनो हागोन दे, गारि खारो इयावनो। डाइरेक्ट गारिनिफ्राय ओंखारबानो जोंहानि न'खौ मोनखायो। स' सोरबाफोर आलासि जानो गोसोबा फैबानो जाबाय आरो ना। मोजां ना? ओमफ्राय नै बिथिंनो जोंहानि गासिबो बेलेग जाति गोजा इयावहा। बेंगलि बियो, ओमफ्राय इयो हारसा, ओमफ्राय जोंहानि न'नि उनथिंनिया उरिस्सा। एकदमबारे माने बिराद बेलेग जाति गोजा आरो ना गासैबो। जि दै फैदो नाय। नै बिथिं थांबाय थाला जोङो ना, जोंहानि दुब्लिया रोमै नुहुरनाया बिथिंसो। ओमफ्राय दा जोङो नै बिथिं थाबायनानै थांसै आरो ना। गोलैलायलायनाय फाव जागोनलै आथिङा। इयावनोथ' माबालायनाय जायो, हालेवबायानो दस'। वाव, नेचार रियलि बिउटिफुल इजन्ट इट? बबेथिं आलि थांगोन? आलि आथिङा लेथ्रा जालायगोन आंले। आसुगुरा दाखालि आंनिया साननै लाखादों मिथिबाय साफा खालामनायाव। फार्स्ट दिना दुगैनायावथ' ब्रास होनो मोनासै, उनावसो सासे मानसिनियाव आथिं थिखांनानैसो उनावसो नुनानै नोंनिया माथो आथिं आसुगुरा माथो हाब्रुथारलै होनना बुंनायावसो पात्ता मोननासो उनाव साफा खालामनाय जादों। नङाबाथ' बिदिनो थांलांबायमोन आंनिया। हायानो मोदोम जालांबायमोन आंनि आथिङाव आसुगुराव। थांबाय थानोसै। नै दा थांगासिनो। लावदुमबो दंखायो आंबो, बाबाबो दङ। ओमफ्राय थांगासिनो आरो। मोनगोन ना मोना आसा खम, अब्लाबो मासे मानै मोनबाबो जायोना। थां, मासे मानै मोनबाबो जायो। आथिं सासोबाय आंबो थाबायनायाव। ओइलाय इसोरो मालाय गांजेमा नागिरसोदों नै इसोरो बाबु मोना। गांजेमा मोनदों ना? हा? गांजेमा मोनदों ना मोनाखै? है मामा थौराले। मोनदो खोमालै, थांजानो बानानै मोनदो होनना बुङाखै? गांजेमा मोनदों ना मोनाखै? मिनि सोदोसोलै गथ'फोरा माबा। मोनदोबा थांनो हमनो। थखायसोदोबा खिथा हरलायलाया हमजानो बानानै। दैया गोथौ नामालै? आयु, गोथौबाबो थैलांसै नोंसोरदो अनलाइन थानानै। गोथौद्राय नङा नै, हान्थुसेबां लाइफ नङालै, भिडिअस बानायदां। थ' इयाव मोनगोन ना मोनालै? मिसा दांलै। खांख्राइ मासे मोनबाबो जागौमोन, बाथोन देना जाथारगौमोन आं। मोनगोन ना मोना? लावदुमा माबा होनना बुंगासिनो, नोंसोरनिथिं माथो खांख्राइ मोनसेनिबो गुदुंबो गैया, खांख्राइ मोनसेनि जायगाबो गैया होनना बुंगासिनो। नोंसोरनिथिं मा दोङो देलाय बुंलाय? खनबानो मोनो गावसोरनिथिं। खांख्राइनि जायगा खोनायाखैलै नोंनि माथोखौ इयाव मोजाङै बुं। खांख्राइ नानिनो जायगा देनजार मोनखायो। खननोल' नांगौ होमबानो मोनखायो। रियेलि? थांना नायगोन होमबा, नोंसानाव थांबाथाय जावहैगोन होनबा दे।
आरो गांजेमाया जेखाइजों हनल' नांगौ बा गांजेमायाबो मालाय जेखाइजों हनल' नांगौनो जोंनियासो होमबालाय गैयाना मा बुंबावनो आरो दुखु दाहा नायनोसै अब्लाबो नाजानायनोसै मामा थानायबासो मामाया हागौमोन नांलै नै जोंहा खोथिया फोदो इयावहा खोथिया फुना दोनदो माइ गायनांगौना माइ गायाबा मादि मोनजानो ना बाबानि लावथि गनानै ओमफ्राय बाबानि साथाया इलाय बिराद खस्थ' मावखायो जोंहा बाबाया मिथिबाय आंबो बिराद माइ गायोथ' आंखौ माइ गायनो गोरों बायदि नुवाना सब रोंजोबो आङो इयावलाय मा मोनगोनलै खांख्राइखौ मोनमारगोन हा हनै लावदुमा लाबाय खदालखौ दा जावसिगोन दादां दादां दां दां हा ए इलाय नै बिदि गुदुङावनो खांख्राइ मोनो मिथिबाय ना मिथियाबा खिथानोसै आं दे साथाखौ दा फजबनोसै बे साथाफोरखौलाय मा लाबाय थानोलै साथाफोरखौ लासोयो नामा जि बरियाना साथाया हे खांख्राइ लाग्राबो बुस्थु लाबासै माथो हा फिसा ना गोदोर हे गोदोर न' थु होमबा हरलै आं जावनाय नायनो हा खदाला नांबाय आंनियाव आथिङाव खदाला नांबाय एसे नै दोलाबाय है नों मानो दै सिङाव दोननाय होमबा हे दोलाबाय नै थै बिदि जायो आरो आसुगुरानो नेल पलिसानो गजोबलायलायबाय जावख्रेब जाबा मा जागोन दा इयो गुदुं गुदुं नागिरलांबाय थादो खांख्राइ गुदुं माथो इलाय गुदुङाव मोना होमबा इ गुदुंखौ नुवाखै नोङो अ गब्लं खानायाव मोनाबालाय होमबा माबायदि गुदुङावथ' मोनगोन आरे नों होथेनायखौलाय बोरै गुदुं होनना मिथिनो होमबा फुथाखौसो गुदुं होनना मिथिगोन ना इलाय इबोसो फुथा माथो हे आयौ गोलैथारसिगोन होमबालाय मा जानोसै इलाय फुथा दंजोबो माथो थै माइसे देन्जार खामानिलै बेलेगफोरालाय माथो मोनबोसोयो जोंलाय मानो मोना होमबा सेन सादो बारा खांख्राइखौ मोनलाङाबा मालायनि सेनखौनो बख'नानै लांगोनलै आंदो जाहा इयाव सेन सायोमोन खनसे आं भिडिअ होदोंमोनलै स्टेटासावसो अबेसे वाट्सएप स्टेटासावसो मोनो इयाव गैला होमबा देलाय होमबाबो जावनानै नै मायाव जावनो ओइ फुथायाव मोना ना थै होमबालाय माहाथो मोनो खांख्राइ माहा दोङो अखा हासोबायलै मा जागोन दा गोरलै बिराद दुखुलै अखा दै बारा जाना होनानै मासेबो मोनासै बिराद दुखुनि खोथा इनि एसेबां दुखु जिबनाव मोनफेराखै दांलै आं बाबाया मिनिसोदोसो माबा माहा मोनो खिथायाबो ओमफ्राय नोङो माहा मोनो माने दंग'आवनो मोनो जेनेबा दा हनै एसे गिदिर दैयाव मा होननानै मोनगोन थै होमबा नों आंखौ मा दोहैनो बुंबानो जायोमोन ना इमान खस्थ' आं आसुगुराव इमान हा हाबजासे आंनियाव फायलायलायदो हमनो होननानै मासेबो मोनाङा खम लासिं सिं आंहा दा मा मोखांदों नुजाहैनो आं दा न'आवहा बुंलाय बेसे लासिं सिं ना जि अखा हादो नै फ्रि अखा मोसानासो थांसै आं दा खांख्राइ मोनासो मोना लोमजागोन ना खिन्थु दा आरो लोमजानानै हस्पिटालाव थांबाबो कर'ना भाइरास होननानै बुंजागोन ना बेखायनो मोसाला बाराद्राय दादागिरि देखायला नङाबा नो साथायाला लावदुम खांख्राइखौनो मासेबो जावनोनो रोंथारा इयो आयौ जि गोथौ र' थैगोन रुसुलै मैथा मैगंखौ नांगौ र' ना लाखिदो जोंहा हे फैसायानो गैयाना न'आव थांनानै लायनांगोन खिन्थु आं दा लायगोन दे लांखा हर होनबा आं गामियाव बेहाय मा दोङो इयावलाय बे गोखा गोखाखौबो जागोनलै गोथाव जागोन अमा बेदरदो लांफै बाबु अमा बेदर दंलाय आरो अमा बेदर लायनांगोन गैया हांसो बेदरसो लायनो नागिरदों गामियाव दानदो मबेयावलै होमबालाय लायना फैनांगोन हर इखौबो मुथासे नै इखौ लाबा बेसे 20 जाबाय 10 दे सबाय बिमाखौबो हर दा हाबलांनानै लां दे आं हाबैगोन दे आयं होनना बुं आयं आयं कलम नांगौ दे थेंक इउ दे साबायखर एकदम थेंक इउ धन्यबाद गुड मर्निं
लाबायलै जोंनि थांनाय लामायाव जोंनि थांनाय लामायाव नैबे बिफां दङ आरोना ओमफ्राय दा बे बिफांनि बेखौ खुन्थाइ बिफां होनदो होननानै बुंदों आरोना ओमफ्राय लावदुमा होनदो बे खुन्थाइखौलायनो जायानो बे फाग्ला खुन्थाइनो जोंहा मामायानो खाना लाङो इदि खुन्थाइ ओमफ्राय इखौ जाया आरो इ खुन्थाइखौ जाया आरो जोंहा मामाया खाना लाङोथ' इदिनो एखे गुफुर गुफुर फुल थानाय जायोलै हरलाय आं देखायनो मोजाङै खुन्थाइ फाग्लाखौ सोर मुर्ख जाना थैनो नागिरदों इखौ जायोथ' जाया होनलाय जायो जायो ना दे कसन इতিয়া কি কইছিলি এটো খাই না না খাই ক কই দি খাই সব খাই এইয়া দেখছ না মই মামাক কব আগতে হি বহুত ক্ষীণ আছিলে হা ইতিয়া বিৰাট পেটলা হল আগতে মোক কৈছিলে এই পেটলি বুলি ইতিয়া নিজে পেটলা হৈ গল সা কিমান পেটলা ই পেটটো দেখাই দে এই হৰু কৰবা নালাগে দে পেটটো ডাঙৰ কৰি দি মানে आं सिगाङाव होनोमोन आरोना नो पेटलि इदि राने ओमफ्राय दा गावानो पेटला जाबाय साला ओंखायनो मालायखौ बुंनो मिथिबाय बैयो जाबाय जोंहानि न' बैयो सगा ओमफ्राय जोङो दहयो खांख्राइ मैनि नैबेयावहा सेन सादो सेन नैबेयाव बे नंगौना नङाथाय अबेखिनियावथाय जिखुनु बिराद ना मोन्दोंमोन आरोना दा आरो ना मोननायखौ आं दिन्थिगोन बिराद ना मोन्दों माने बेयावहा नाखौ लायनो थाखाय फैदो Come on. খাব লাগে সব খাব লাগে কালি না কোন খাব লাগে কালি ভাল লাগবে টিকলা মোক মারি কিনে পলাইছি তেতিয়া সেইকাৰণে মই মাৰিছো जि नायनो फैदो नाय जा बे जाहैबाय जोंहा आनैनि फिसाजो ओमफ्राय जाबाय जा टेक्लायाव नै सुपार स्प्लेन्डाराव गाखोनानै धुं फैबाय जाबायलै ओमफ्राय बे जाबाय जा आनैनि फिसाजो ओमफ्राय बे जाबाय गुमै खोरो हे माबा बे जाबाय बाबा আর তোমার নামটো কোৱাচোন নামটো কোৱা দে নাম রাহুল হে ভালকে ক রাহুল দাস আরে নমস্কার কো নমস্কার নাম রাহুল দাস গুড আরে বাবু নামটো ক নাম ক আরে ইয়ার তো কি হল নাম ক আরে ইমান ডাঙৰ চলি হৈছে না নাম কবা নাজনা কি হব কচোন নাম ক নাম ক আরে নাম কইটা পারছ না হ্যাঁ তুই স্কুলে যাস না নাই নাম কো ভালো রে নাম কো নমস্কার মোর নাম শ্রী অঙ্কিতা দাস গুড গার্ল দंबा ना लाबबाय रे फिसा दंबाय बायदि गिदिर ना सोरनिबा फन फैदोंमोन मोनदों ना मोनाखैलै गोदो माबाखौ लाबलाय र एबारनिया नास्रायबो नाङा बारा नाङाखै माथो जियानो मोजां बारा नाङाखै माथो जिबौफोरबो नाङा नामा हैट जिबौखौलाय मानो नायनो हाना बुंखायो हे बारा फैयाखै माथो दैनियासो जि बुरजा फैदोंमोन न ओइ मोनसे बाबा मोनसेल' दे होमबा मोनसेखौ लाबबाव मोनसेखौ फै गोदोर दङ गोदोर इयाव नायनाङा फै इयाव फै नुदो गेमस्रि दैमारि बुंबाथाय जाखायो जल्दि लाबो ओमफ्राय नै आं इदि सिन्दुर होनाय माबा फिथिख्रि नुफेराखैमोन आं हट लाबो सेग्रा नां नङा माय सबलायखौबो लाहोदोब्रा लाबो नायनो गोदोरथार ना माने वाव नुदो ना दंबाय रनाया फुगास नांसिलै थु आंनि मबाइलाव मानो फन नांगौ बुरिया